बयबो हाबसनना गुरु जादों नामा ना मोनसे मोनसे बोखारबो जेबो नङालै एसे एनैया बे सा सानैखौ बोखारग्रोदो आं बेखौ दे रानाखै जानांगौ बे मोनसेया गायाखै बैनिया आयै बै मा सिङाव थांदेरदों नामा माखौ गथाखौ लांजोब लांना गारजोब थेंना लांना गारजोब मोनसे दंबावो नै दंबावो नै बेखौ बोखा नै बेखौ बोखा बिलाइ Motor gue jasnya. Terus